हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय नै आं दा दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै जानायनि भिडिअसो लाबोदों सनाफोर टमेट' खोरदै ना संनाय ओमफ्रायो नै दालि ओंख्रि जानोसै लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादो आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदान नायसनोबा अननानै साबस्क्राइब खालामना होलां दे थुदो लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो आङो दा नै ओंखाम जानोसै बाहेरायाव खोरदै ना टमेट' जानोसै लोगोफोर जेबो भाजा एवलायासै दिनै खैफोद गोथाव जादों Tus मावजिना बिबोदों tus
गोसाथार थिख्लियाबो गनोसो नागिरदों टस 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 मोजागासिथार ओइ लोगोफोर आंहा नै दा जाखांबाय खोरदै टमेट' ना ओंख्रि जा गोथाव जादों फानलुआबो ज्रोमनो जि गोथाव संबाय आंहा जाखांबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन बाय बाय नेक्स्ट उनाव लोगो मोनफिनसिगोन